बिटिआर बायदि मोनसे गोजोन गोरोबथाया एनडिएफबि खौ लानानै बानायनाय जादोंमोन। नाथाय अब्लाबो एनडिएफबि नि फाउन्डारखौ जेलाव दोनफिननाय, एनडिएफबि नि गोबां केडारफोरखौ जोबथेसालियाव दोनफिननाय जों नुनो मोनदों। बेनि आन्दोनि गुबै जाहोना मा? माखासे साननि उनाव जों नाब्ला सारखौबो जोङो उदां अख्राङाव मोनगोन होननानै मिजिंथिजायो। एनडिएफबि नि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिएफबि केडार्सफोरा जोबथेसालियाव दिनैसिमबो जोबजानानै दोनजादों, बै गासैखौबो उदां खालामनायनि बाथ्राखौ बिटिसिनि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा रायजो राजानि सिगाङाव बुंथिनानै होदोंमोन। जेरैबायदि खोथा होदों थिग बेफोरबायदिनो बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा खामानिखौ मावना जों रायजो राजानि सिगाङाव दिन्थिनानै होदों। बे फासिनि अर्डार मोननाय मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव उदां खालामना लाबोनायखौ जों दिनै नुनो मोनबाय। जोबोद गोग्गाथाव बाथ्रा, जोबोद खुसिनि बाथ्रा। दा बेफोर गासैबो बिटिसिनि दानि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि नाजानायाव दिनै फासिनि अर्डार मोनखानाय जाय मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोनखौ उदां खालामनानै लाबोनो हाबाय। बे मानगोनां एनडिएफबि ब्रादार्समोना उदां अख्राङाव फैखांनायनि उनावहाय जोंनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायदों, बिथांमोननि बाथ्राखौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोना जुदि नायाखैब्ला बा मिथियाखैब्ला बे भिडिअनि जोबनायाव बिथांमोननि बुंथिनाय बाथ्राफोरखौ आङो लाबोनाय जादों। बेनि सिगां आं मोनसे बाथ्रा बुंगोन जे अरुणाचल प्रदेशनि अल अरुणाचल प्रदेश स्टुडेन्टस इउनियननि बारग' आफादगिरि, बारग' बोसोनगिरि मानगोनां नीना कादु बिथाङा बुंदों जे एनडिएफबि नि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारा बिटिआर बायदि मोनसे गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावहायबो मानो दिनैसिमबो जेल सिङाव दोनजाबाय थाखो आरो मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौनि थाखाय बर' रायजो राजा बा बर' फिसाफोरखौ सोमावसारनो थाखाय बिथोन होदों। लोगोसे मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय सोमावसारनाय हाबाफारियाव बे अरुणाचल प्रदेशनि अल अरुणाचल प्रदेश स्टुडेन्टस इउनियननि बारग' आफादगिरि, बारग' बोसोनगिरि मानगोनां नीना कादु बिथाङाबो बाहागो लागोन होननानै जोंनि सिगाङाव खोथा होदों। लोगोसे मोनसे बाथ्राखौ जों दिनै बुंफिननांगोन, जेब्ला 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया बे दतमायाव गाजा गोमजायै खुंजादोंमोन। 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव बे अरुणाचल प्रदेशनि अल अरुणाचल प्रदेश स्टुडेन्टस इउनियननि बारग' आफादगिरि, बारग' बोसोनगिरि मानगोनां नीना कादु बिथांखौबो आलासि महरै लेंहरनानै लाना फैनाय जादोंमोन। आरो बे 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि जौस्रांनिफ्राय मानगोनां नीना कादु बिथाङा मोनसे बाथ्रा, जोबोद इम्पर्टेन्ट बाथ्रा फोरमायलांदोंमोन जे बे बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा माबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों सोमोन्दो लाखिनानै पलिटिक्सनि खामानियाव जुदि इनभल्भ थाबाय थायोब्ला बे बर' हारिया गावजों गावनि गेजेराव थेर बेथेर जागोन। आरो बे जोंनि ट्राइबेल हारि बा बे बर' हारिखौ थेर बेथेर जानायखौ दिनैसिमबो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा लामा नायगासिनो दङ। आरो दिनैसिमबो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जों ट्राइबेल हारिनि फिसाफोरखौ गावजों गावनि गेजेराव माबोरैहाय एना एनि खालामनानै डिस्ट्रय खालामनो हागोन, पलिटिकेलि नन पलिटिकेलि मोनसे पस्टकार्ड बा पेपाराव एबसु नो एन्ट्रि लिरनानै बर'नि माखासे दाब दाब गामिफोरा गामिनि लांगोनायाव सिथाबना दोननाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनदों। एबसु नो एन्ट्रि लिरनानै गामिनि लांगोनायाव सिथाबना दोननाय मोनसे नुथाया जाहैबाय थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि समाव। दिनै जोंनि बर' माहारिनि गोबां बर' फिसाफोरखौ बुंनाय नुयो, गोदोनि एबसु दानि एबसु जोबोद फारागथि दङ। दा बे बिथिंनि सायाव मानगोनां रायजो राजा एफा बिदा फंबायमोना मा कमेन्ट शेयार खालामनो सानो बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। खुगायावथ' हाजार हाजार बाथ्रा बुंनानै जों रायजो राजानि सिगाङाव खोथा होयो, बुंनानै फोरमायो आरो ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों बेखौ मावदों, बेखौ खालामदों, गोबां रोखोमनि हाजार हाजार पोस्ट, हाजार हाजार स्टेटास, नाथाय लाथिख' जिर' मोनसेबो रज'आ। दा बेफोर मानि थाखाय? बिसोर जाबाय साफा साफा लोरबां आखुनि
गावनिखौल' मोनबानो गोजोनग्रा। दा गावनिखौल' मोनबानो गोजोनग्रा लिडार्सफ्रा बे पलिटिकेल सिस्टेमावल' नङा, जोंनि माहारिनि मोनफ्रोमबो सिस्टेमाव जुदि बिबानाव थानानै बिबानखौ मोननानै सामलायनो जुदि सुजुग आरो सुबिदा मोनबाय थायोब्ला जोंनि एट प्रेजेन्ट इयुन जेनेरेशनखौ लानानै आरो आपकामिं इयुन जेनेरेशनखौ लानानै जोंहा साननो गोनां जोबोद गोबां बाथ्रा दङ, जेराव गावनिखौल' मोनबानो गोजोनग्रा लिडार्सफोरा गावसोरनि मोननांगौ मोन्थायनि थाखाय जोंनि जेनेरेशनखौ गाज्रि खालामलाङो। आरो जों नुदोंबो माखासे जों बर'नि लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावसोरनि पलिटिकेल बेनिफिट्सखौ मोननो थाखाय, गावसोरनि बायदिसिना गोसोनि लुबैनाय मोन्थायखौ मोननो थाखाय जोंनि माखासे गोबां इयुन जेनेरेशनफोरखौ माखासे गाज्रि लामाजों थुज्लायनानै बाथ्रा बुंहोनाय, खामानि मावहोनाय नुगोना नुवाखै? जों नुनो मोनदों। जेराव दिनै नैबे मोनसे बाथ्रायाबो जोबोद साननो गोनां बाथ्रा। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा जों बर' हारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेटिस्ट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनो मोन्दोंमोन। मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों बाख्नायगोन, जोङो दिनैसिमबो गोग्गानानै बाथ्रा बुंगोन। मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो जों बर' हारिनि थाखाय जोबोद गेदेर बिहोमा होबोनाय सासे गोख्रों बर'नि दैदेनगिरि। नाथाय जेरैबायदि बाथ्रा बुंनानै, जेरैबायदि खोथा होनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव फोजाखांबोदोंमोन, मोनसे जांख्रिथायारि फोजाखांनाय मोनसे थासारिखौ होनो हादोंमोन। बै गासै बिथिंखौ जों थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों नंखाय फोरमान मोनदों, जेराव एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम जानो थाखाय सोमावसाराखै, सोरनिबा गादिखौ सेनो थाखाय सोमावसाराखै, जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्ड जागोन बा जायागौमानि सोमावसारलांबाय थागोन। दिनै सेपारेट स्टेट बड'लेण्ड जायागौमानि माबोरै मानगोनां प्रमद बर' बिथाङा गाव हारसिंनि माखासे सुबिदाखौ लानानै खायदा बोराय बाहायनानै बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव 5 बोसोर जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौबो सालायलांबाय, सामलायलांबाय। दा दिनै सोंथिया बेसो, दिनै सेपारेट स्टेट बड'लेण्ड मोनबाय नामा? आरो जुदि मोनाखैब्ला सेपारेट स्टेट मोनागौ मानिथ' CM मन्त्रि मिनिस्टार जाया होननानै बुंदोंमोन, माबोरै जाखो? बे सोंथिखौ सोंनांगौ बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजा आफा बिदा फंबायमोना मानगोनां प्रमद बर' बिथांनाव। बिटिसिआव गोदान गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारि सारा, जोंना चिफ सारा जेरैबायदि नांगौ रोखोमै फारफ्रोम दिगै मदद होनानै दिनै नैबे मोनसे गोथार गुवाहाटी हाइकर्टआ मोनसे राय होनायाव बेवहाय दिनै जोङो जोबोद गोजोननाय दङ। नांगौबायदि जों मदद मोननाय जायाखैमोन थांनाय 5 बोसोराव। बेवहाय जोङो खनसेबो जोंखौ उकिलफोरजोंबो रायलायहोहैयाखै, न'खरनि मानसिफोरखौ, जोंनि प्रिजनार फेमिलि मेम्बार कमिटिनि जों सोद्रोमाफोरखौ खनसेबो गुवाहाटीयाव लाङाखै बा एडभकेटफोरजों जोंखौ जगाजग खालामनानै होआखै। सोरबा माखासे गेजेरनि मानसिफ्रा खामानिखौ मावदोंमोन, बेयाव जोंहा सेटिसफाइ नङा आरो सेटिसफाइ जाथावथाव खामानिखौ मावनानै होनो हायाखैमोन। न'खर हिसाबै गोजोननाय दङ आरो कमिटि हिसाबैबो गोजोननाय दङ। बेवहाय जोंहा साब्रैबो उदां अख्राङाव फैनो हाबाय। डिसेम्बरनि 30 तारिखआव मोनसे जाजमेन्ट होबाय, बे साब्रैनि जाजमेन्ट। दा बे एसेबां गिदिर फासि अर्डार मोनलायनाय बे केसआनो जुदि डिसमिस जायोब्ला, नैबे जाय जोहोलाव बिथांमोनहा 50 जननि बारा बेलाव दा दङ, निस्सय बिथांमोननि केसआ डिसमिस जानो बारा गोबाव सम नांनाय नङा। बबे समाव जोंखौ नासयबोदों, बबे समाव सोर दैदेनगिरिया थांनाय समाव, थांनाय 5 बोसोराव जोंखौ मा बुंबोदों, माबायदि आखु दिन्थिदों, बेखौ जों दङ। बेखौ जों सम जायोब्ला निस्सय जों बुंनांनोबो हागौ।